बागै आंबो गारनो सानदों किन्तु आंनि फिसालाखौ सोर नायगोन आंनि फिसालाखौ साननानैनो आङो बुजाबाबो हौवाजों थायो आरोना मानो होनबा आंनि फिसाखौ नायग्रा रावबो गैया आङो मैया खर'बो थिखोनो हायाखै माने जेबो खालामनो हायाखैमोन बेयाव माने जानोबो हाया खर'बो थिखोनो हाया माने आंना फिसाला मैया सानसे जायालासिनो थादों ओमफ्राय नै आंनि फिसानि जिबायाबो जैबायदि माने सालायाबो जि लेथ्रा जादों आरोना मालायफ्रा बिफैनायो किन्तु नाया रावबो आंनि फिसाखौहाय आंनो नायो ओमफ्राय नै आङो 20 ताकानि मधु बायनानै लाबोदोंमोन बे खुलुमबाय बिबारि बसुमतारीखौ जों सिगाङाव बुङोमोन कमेन्टआव सिस्टार नोङो बर' हौवाजोंनो हाबा जा बर' हौवाखौनो ला बर' सेंग्राखौनो ला नाथाय मानियासै सिस्टारा जोंनि बड'लेण्डखौ गारनानै बड'लेण्डआव एफा हेन्साम सेंग्रा दोङो बे बर'फोरखौ गारनानै सासे बाङालि हौवाजों खारसनहैनानै हाबा जादोंमोन दिनै गन्थं मोनथिया मेगन मोनथिया बुख्ला जाजाजोब्बाय दिनै ओरैबायदि आलाय सिलाय खालामजाबाय बिबारि सिस्टारा नंगौ गावनि गोरोन्थिनि थाखायनो जाबाय नायलांबाय था भिडिअखौ दासो पस्टायदों बियो जोंनि बर' हारिखौ दासो रायखांदों सिगां मा बुङोमोन बर' हारिया जाम्बा बर' हारिया बेंग्रा थाखा फैसा गैया न' बां गैया गारि मथर गैया दा मा बुंखो बर' हारियानो मोजां आं बर' हारिजोंनो जुलि जानांगौमोन गुबुन हारि आंखौ दिनै आलाय सिलाय खालामबाय दिनै न'निफ्राय होखारहरबाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नोंखौ जोङो बर' हिसाबै जों दुखुबो मोनदों मानो होनब्ला जोंनिनो बर' फिसा जों दुखु मोनो नुनानै नाथाय गासिबो नोंखौ दुखु मोननाय नङा मानो होनबा नोंखौ मिनिगोनसो आरो नोंखौ रागासो जोंगोन मानो होनबा नोङो जोंनि बर'नि एफा मोजां सेंग्रा बड'लेण्डआव थानाय सेंग्राफोरखौ गारनानै गुबुन हारिजों मानो जुलि जाहैनाय आं बुंदों 100% सानग्रोनांगौ बा 100 बार सानग्रोनांगौ नोङो माबा मोनसे खामानि मावनो गोनांबा अब्लासो नोंनि खामानियाबो साक्सेस जागोन दा मा बुंदोंमोन जोंनि खोथाया भेलु गैयामोन जोंनि खोथाया बाथ्राया मोजां नङामोन बुजिबायना गुबुन हारिनि अननाया बोरै नोंखौ दिनै मानो बुनानै बेफोरबायदि अबस्था खालामखो जानांगौ नोङो बर'जों हाबा जानायमोनब्ला बर'नि अननाय मोननायमोनब्ला नों बेफोरबायदि जाथाय दिनै जानाय नंलामोन नंगौ नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर आं बांद्राय बुङा सिस्टारा गाज्रि मोननो हागौ अब्लाबो आंखौ रायनाय नङा बे भिडिअ नोंखौसो जावगोन बिबारिखौसो जावगोन नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर सोरना भुल जाखो बाथ्राया आं बुंनाया जाखो ना बे बिबारिना जाखो जोंनि बर' सेंग्राफोरखौ गारनानै माने गुबुन हारि लायबाय आरोना बियो नायग्रोना ला दा फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे जोंनि बर' फिसाफोरा गुबुन हारिजों जुलि जानानै बेफोरबायदि जाथाय जायिया बा गाब्र' जाया बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथांमोना एसे गुरैयै कमेन्ट लिरदो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायगासिनो एसे कमेन्ट खालामना फोरमायब्लानो जाबाय नोंथांमोननि कमेन्टखौ आङो पिन खालामगोन एबा रिप्लाय हरगोन दे नायग्रोना ला बिबारिखौ नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्ट खालाम ओमफ्राय नायग्रोना लालाय बिबारिया मा बुंखो वेस्ट बेंगलराव हाबा जाहैनानै बाङालि मानसिजों नायग्रोना ला नामा मेरि खुसि आरोना औ आगै आंबो गारनो सानदों किन्तु आंनि फिसालाखौ सोर नायगोन आंनि फिसालाखौ साननानैनो आङो बुजाबाबो हौवाजों थायो आरोना मानो होनबा आंनि फिसाखौ नायग्रा रावबो गैया आङो मैया खर'बो थिखोनो हायाखै माने जेबो खालामनो हायाखैमोन बेयाव माने जानोबो हाया खर'बो थिखोनो हाया माने आंना फिसाला मैया सानसे जायालासिनो थादों ओमफ्राय नै आंनि फिसानि जिबायाबो जैबायदि माने सालायाबो जि लेथ्रा जादों आरोना मालायफ्रा बिफैनायो किन्तु नाया रावबो आंनि फिसाखौहाय आंनो नायो ओमफ्राय नै आङो 20 ताकानि मधु बायनानै लाबोदोंमोन बेरेमोदै बेखौनो आङो दायो मोनसे गुरै फास्रा लानानैहाय आंनि फिसालाखौ साफा खालामनो नागिरदों आरोना आंनि फिसालानि सालायखौ मालायफोरा बेफोरखौ बिबैया खालामनानै होयो आरोना बेलेगनि फिसाफोरखौ बिजावजालिनि बेवाइफोरनि फिसाफोरखौ बिबैयानो खालामना होयो किन्तु आंनिखौ आंनो खालामो आरोना फिसालाना ओरैबायदि माने मैया सानसे फिसालाया गाबबाय थादों ओंखामबो जानो हायाखै माने दुधबो जायाखै आरोना आंबो जाहोनो हायाखै आंथ' खर'खौनो थिखोनो हायाखै नालाय मैया बिसनानिफ्रायनो आंथ' सिखारनो हायाखै नालाय ओमफ्राय दिनैसो एसे मोजां मोनदों आरोना नै ओमफ्राय दायो आङो फिसालानि जिबाखौ सालायखौ आं साफा खालामदों गोबां लेथ्रा जानानै दंमोन आरोना फिसालाना सालाया नै साफा खालामबाबो बिदिनो जाबावाखैसो आरोना लेथ्रा दंबावो ओमफ्राय दायो आङो बेखौनो आरो साफा खालामहैगोन आंना फिसालाना मोदै गगुलायबाय नै गोबां लेथ्रा जानानै दङ रावबो नायनानै होआ आरोना खालि आंल' नायनानै होयो मालायफोरना बिबैफ्रा साफा खालामना होयो किन्तु आङो गावनो खालामनांगौ गोनां जायो आंनि फिसाखौ रावबो नाया आङो फिसानि मोखांखौ नायनानैसो थायो आरोना आंबो सानो
खारनोसै थाला आङो बिजों होननानै खिन्थु आं खारनानै आंनि जिउखौल' नायनानै आंनि फिसानि जिउआ मा जागोन नै मेगनजों मोदै गलायबाय गथ'आ सालाय लेथ्रा जानानै गाइखेरखौनो जानो हायाखै आरोना नै एबार खनसे खालामनायावसो नै सालाया साफा जाबाय नै जि लेथ्रा जानानै गाइखेर जानो हाया मानो हाया ओमफ्राय नै मैया सानसे आं नायनोबो हायाखैमोन फिसालाना एम्फौ सुमु जानानै आथिङा माबायदि नै हरसे फिसालाया खुरबाय थादों नै बेबायदि जाजोबदों आरोना माने आंनि फिसाला रावबो नाया आरोना नै आथिङा माबायदि खुरदों गथ'आ नायलाय नै मोख्रा बायदि जि खुरदों मैया आरोना आंथ' मैया सिखारनो हायाखै नालाय जि गथ'नि आथिङा बेबायदि जाजोबदों आरोना माने रावबो नायनानै होआ आरोना गथ'खौ नै जि खुरदों आंना फिसाया बेफोरबायदि एसेबां खस्थ' खालामनानै गारनाय फिसाखौ बोरै गारनानै थांनो जेनेबा ओमफ्राय नै आङो दिनैसो मैया सानसे आंना फिसाया गाइखेर जानो हायाखै आरोना ओमफ्राय आङो दिनै सिखारनानै बेरेफुंजानि फिसाखौ गाइखेर जाहोनो नागिरदों फिसाया नै जानो नागिरा आरोना सालाया बेबायदि जानानै दंमोन नालाय एकदमबारे मैया सानसे जिबायदि खस्थ' खालामनानै नै जानो नागिरा ओमफ्राय आं दायो मबाइल देखायनानै जाहोनोसै गथ'खौ गाइखेरखौहाय ओमफ्राय नै खावसे जानानै खावसे जायासै आरोना फिसालाया आंना जि खस्थ'हाय फिसालाया गाइखेरखौनो जानो नागिरा आरो आंनि अनगा रावजोंबो गाइखेर जाया ना बिबै ना बिफा रावजोंबो थानोबो नागिरखाया आंजोंल' थायो आंना फिसाया अब्ला नोंथांमोना नुखाबाय दा मा बुंगोन बे बिबारखौ गावनि गोरोन्थियावनो गाव भुल खालामना मावना लाबाय खामानिखौ दा नोंहा खारग'ला नों खारखोमाना फैनोसै होनबाबो नों खारग'नाय नंला नोंनि खाथियाव गथ' फिसा खासे दोङो नोंहा खुदिया गथ' खासे दोङो गारना फैब्लाबो जारला गारना फैयाबाबो नोंहा देहाया हाराम सानफ्रोमबो बुजाबाय थागोन मानोमोन बड'लेण्डखौ मानो गारनायमोन बाक्सा दोङो चिरां दोङो कामरुप दोङो उदालगुरि दोङो एकदम इमान मोजां हेन्डसाम सेंग्रा दोङो बड'लेण्डआव सिस्टारा मा बुंबावगोन नोंखौ मा बुजायबावगोन माने गारनानै माने मा खालामदों बै बाङालिफोरनि ओंखाम जानो थांदों आरोना नोरै मुरियाव एवनाय बाङालिफोरनि ओंखाम जानो थांदों मा मोनखो दा लावथि मोनबायना बुजाबायना आंनि नैबे भिडिअ जावनाय भिडिअ नङा नोंखौ मोनसे नलेज होनाय नोंखौ मोनसे बुंनाय आरो जों नैबे भिडिअखौ नों दासिम नों बुजानाय थाखाय बानायाखै सिगाङावबो बानायदोंमोन जोङो नों बर' सेंग्राखौ मानो मुगैखो सिस्टार बर' सेंग्राजोंनो हाबा जाबाय बेफोरबायदि जों भिडिअ बानायदोंमोन अब्ला नों खोमाखौ होआखैमोन खोनासङाखैमोन दा बे फिथाइया मा जाखो गोदै ना गोखा मोनजाखो नोङो गोखा मोनजाबाय बेनिखायनो 100% सानग्रोनांगौ मोनसे खामानिखौ मावनो दे लोगोफोर आङो जेबो बुंला गाज्रि मोननो हागौ कमेन्ट खालामदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन